हेलौ फाग्लासो हेलौ होनदों थेंक इउ स' माच आंनि लोगो फैनो थाखाय ओमफ्राय हेलौ थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंना मा बुंखो फाग्ला गोसा हेलौ फ्रेन्ड जइन मी प्लिज रिटार्न खालामफिनगोन आरोना देखो जो फागला गोसो से फ्रेंड है प्लीज जॉइन हो जाओ इतना के रामसियारि मामखौ अखा हादों नामा ब्रदार ना ब्र अखाथ' हायाखै हानायालाय एसे बोरैबा जादों आरोना बोथोरा हागोनसो नामाथाय खुनु गेरेन्टि गैया आरोना होमबा प्लिज लोगोफोर अननानै लाइक खालामना होदो लोगोफोर एभ्रिवान गाइस अननानै लाइक डान खालामना होदो 9 जन प्लिज कमेन्ट खालामना होदो एभ्रिवान गाइस सोर दङ अननानै कमेन्ट माबोरै जाखो लोगोफोर सिखाराखैना ब्रा लोगोफोर रावबो कमेन्टआसो थाबथाखो ना माखो ना मा जाखो हमनो हालायलांला दे लोगोफोर सोर दङ स्राट कमेन्ट खालामनो दादा सोर गिदिं स्राट कमेन्ट खालामना होदो एभ्रिवान मा नांगौ जोंनियाव अखा हादों बिनिखायनो नेट स्ल' जादों अके आदसा रामसियारि के रामसियारि ब्रादार नों बहानिमोनब्रा जोंना फाग्ला गोसो ब्लगखौ नों आंनि भिडिअखौ नायनानै हरला प्लिज सन्जित गयारि दा फाग्ला गोसो नायगोन माने माबालै मा होनो एकदमबारे सोर सासेनि माबा जायोलै नटिफिकेसन टें टें दां फैलाजोबो ना ओमफ्राय नायगोन आंनि भिडिअखौ फाग्ला गोसो ब्र आंनि भिडिअखौ नायनानै आंनि भिडिअ हरना दोनलाय ओमफ्राय आं नायगोन आरोना नायगोन टेनसन खालामनाङा आं नायगोन लोगोफोर नायना होगोन दे प्लिज कमेन्ट खालामदो सोर दङ बे कमेन्ट खालामबाय नायगोन र' कमेन्ट खालाम प्लिज अननानै सोर दङ दे नोंबा आंनिखौ नायबा आंनिखौबो नायगोन फाग्ला गोसो नायगोन सब नायजोबो टेनसन खालामना लाइक खालामना होदो लाइक खालामदो ओमफ्राय कमेन्ट खालामना होबाय थादो नायगोन एकदमबारे नायजोबगोन रावबो गैया नामाब्रा
हेलौ फ्रेन्ड जयनिं मि नांदों फाग्लागासिनो लोगो जा माथो रावबो गोदान गैथारांलै ब्र' माथो रावबो गोदान लोगो गैया नोंलै ब्र' माबा मा होनना बुंगोन मानसिफोरा रावबो फैयाखै माथो दिनै मा जाजोबखोथाय मानसिफोरानो दिनै गैया एसेबो मानसि गैया हाबबाय जोंना केजि ब्लगा मा बुंगोन कमेन्ट नुवा नामा नों ब्र' दाना नोंनि कमेन्ट नुयो माथो ब्र' नोंनि कमेन्टखौ नुदों दासो नुदोंमोनथ' आं नोंनि मा होनदों सिखारनो दां दाबो मानसिफ्रा दाना सिखाराखै माने गुबुन दिनाबा एथ' मानसि जायोमोन अखा सासेनाब्रा गुबुन दिनाबा एथ' मानसि जायोमोन दिनैबा मा जाखोथाय लोगोफोर दे जि एसे दङ कमेन्ट खालामना होदो कमेन्ट गाइस माने अखा हादोंनोलै जोंनिखै माने अखा थाफ्लाया माना जागासिनो दङ ओंखायनो मानसिफोरा गैया आरोना मा बुंनो मा होनना बुंनो मैयाबो एफाबां कमेन्ट हरबाय आंनि कमेन्ट फरायाखै नों ब्र' हाब माबा अबेजोब्रा ब्र' सोरबा हाइद खालामबाय नामाब्रा होमबालाय नोंखौ ब्र' आं मिथियानो माथो बे बोरै जाखोथाय आं फात्ता गैयाथ' ब्र' बोरै जाखो सोरबा माबा हाइद खालामबाय नामा होमबालाय आं गावनो ब्लु होलाबायनो बायो मानसिफोरनो फात्ता गैयालै खिलन माने नोंनि कमेन्टआनो नुजाफैयाखै सोरबा हाइद खालाम आगाम ब्लु होनो बायोलै आङो मानसिफोरा ब्लु होबाथाय बिदिनो खालामोलै ओमफ्राय हेल' फ्रेन्ड जयनिं मि आरोना नै खिलन माबा केजि निजा फाग्ला गोसोजों लोगो जानोबा ओमफ्राय everyone guys comment अखा हालायबायलै नै जोंनिखौबो आंजोंबो लोगो जादों होनना बुंदों नै ओमफ्राय मा बुंखो मैया आबां एफां एसां मानसिफोरनाव कमेन्ट हरबाय आं ब्र' रावबो फराया आंनि कमेन्टखौ ओइ ब्र' ना चेनेला माबा मोनसे जाना दं नांलै मालाय ब्र'
चेनेला मानो जाना दं बायदि मोनदों आङो चेनेला comment guys everyone. बसुमतारी आंजोंबो लोगो जादो दे प्लिज नाजाना फाग्ला गोसोनो ब्लु होना होबाय दे आङो ब्लु फाग्ला जयनिं मिनार ना फाग्ला दे जयनि जाने ब्लु ना होबाय आङो ब्लु ना होबाय खिलननोबो ब्लु बाय ब्लु बाय आङो दे लोगो जालाय अखा हाबाय नामा ओं अखा हाबायलै अखा हाबाय अखा हाबाय मा बुंखो फाग्ला गोसो लोगो जानांगौ नै अनामिकाजों अनामिका जोंनि नोंगौ नामा सनानजारा नोंगौ आब' सनानजारा लोगो जा फाग्ला गोसो गुड मर्निं एभ्रिवान गाइस गुड मर्निं एभ्रिवान गाइस लोगो जा दे कमेन्ट इजना आब' गुड मर्निं सना गुड मर्निं लासिनो आरो ना कमेन्ट मा होनना बुंखो लोगो जाबाय आं आब' अनामिका दारा लोगो जाबाय आरो अनामिकाजों कमेन्ट हरना हराखै बोरै जाखो ब्र कमेन्टखौ सिनायला माथो आं माबोरै जाखो ब्र कमेन्ट सिनायलायिब्रा ब्र मा होनना बुंदों बो नायनानै हरलाय आब' अनामिकानो हरगोन इयो हरखायो
बेनिफ्राय जोंना अनामिका मा बुंगो अके फाग्ला गोसो दे आंनि भिडिअखौबो नायनानै हरलाय आब' अनामिका होनदों अके जाबाय दादो जोंना केसिया ओमफ्राय हरगासिनो फाग्ला आरोना गोसो होनदों आब' अनामिकाया ओमफ्राय केजिया होनदों बि फाग्लि होनदों आरोना ओमफ्राय केबिजिया होनदों फाग्ला जयनिं मि होनना बुंदों ओमफ्राय फाग्ला गोसो आगै आं नोंजों लोगो खाना होनदों आरोना नोंजों लोगो खानो बेनि उनाव मा बुंखो आंबो दिनै एलबि होगोन सोर फैदो दससोआव 10थायाव आरोना माबा नामा फुंनि बे दानि 10था नामा ब्र' खोन्थाहरलाय दानि 10था नामा ब्र' ओमफ्राय जोंना माबाया मा बुंखो केजिया फाग्ला आं अलरेडि पेन कार्ड साब खालामाखै नामा होनना बुंदों नै टु रिजिस्टार ने एभ्रि थैंक यू सो मच सर मुझे लाइक देने के लिए हम लोग का फाग्ला गोसा केजि ब्लग आंजों लोगो जा दे प्लिज रिटार्न खालाम हरफिनगोन माबाया मा होनो केजिया लोगो खानो फाग्ला गोसो नोंजों एसकी बाट 5 लाख डन थैंक यू सो मच सर हम लोग का ग्रीन सर ने 5 डन किया थैंक यू अनामिका ने कमेंट किया मिलमरा ने गुड मॉर्निंग गाइस गुड मॉर्निंग एवरीवन इसके बाद केजी ने फाग्ला गोसो लोगो खा आंनो फाग्ला गोसो नोंजों लोगो खानो साइली आ गया केवला साइली ने लाइक डन मोरा संजय थैंक यू सो मच रितिका ऑफिशियल ने बोला हेलो फ्रेंड गुड मॉर्निंग जी कैसे हो बोल रहा मैं ठीक हूँ गुड मॉर्निंग एवरीवन और गुड मॉर्निंग रितिका बोलो आप कैसे हैं मैं तो ठीक हूँ और अभी क्या कर रहा है सुबह का ब्रेकफास्ट हुआ कि नहीं बोलो रितिका जी मेरे से नया है क्या प्लीज कमेंट रितिका जॉइनिंग में बोल रहा है केजी ने साइली ऑन 10आव होगोन फुंनि 10थायाव माबा फाग्ला गोसो फुंनि 10थायाव आं सोलाबनाय नालाय बेलासियावबो सोलाबगोन माने आङो माबा डाक्टारनाव थांनो नागिरदों आरो ना ब्र फाग्ला गोसो आं माने बेमार जागासिनो दं नालाय आं दायो डाक्टारनाव थांनो नागिरदों आरो ना बेमार जाबाय दं नालाय बेनिफ्राय साइलिया अन ओमफ्राय जोंना रितिका लाइक डान थेंक इउ सो माच मिलना लाइक डान थेंक यू सो माच ऑन थैंक यू साइलियन हम भी ज्वाइनिंग कर ले भाई देखो रितिका ऑलरेडी मैं आपको ज्वाइनिंग करेगा अभी आपको लाइव दिखा रहा है देखो रितिका मैं आपको ज्वाइनिंग किया आपका 515 था ना 516 हो गया देखो ऑल भी किया है मैं आपको देखा कि नहीं देख लिया ना रितिका देखो आपसे ऑलरेडी अभी मैं ज्वाइनिंग किया है और आप मेरा वीडियो देख के मुझे कमेंट करो मैं अभी आपको बैक कर देगा टेंशन लेना नहीं चाहिए ठीक है ना और इसके बाद क्या बोला ऑन थैंक यू आपको ज्वाइनिंग किया पता नहीं कमेंट हरनाय फाटाफाटी कमेंट हरनानै हो फाटाफाटी कमेंट हाय भाई सपोर्ट कर लो भाई ना सपोर्ट किया ना आप दिखाए ना ब्रो आं गेजेराव दं दे ऑन थागोन ओके रितिका जॉइनिंग हो जादों मिलन के साथ इसके बाद फाग्ला जामाखो होनबाबो भिडिअखौ नायनानै हरलाय केजि आंखौ दाना भिडिअ नायहरा उनाव आंनिखौ नामदों साइलिनि हार्दिया थैंक यू रितिका ने ऑन हाँ भाई बोल रहे हाँ मुझे भी मेरा वीडियो भी देखो रितिका मैं भी आपका वीडियो देखा मिलियन ऑन फाग्ला गोसो ऑन थैंक यू comment everyone guys please comment
साइली बाय बाय क्या खाए साइली क्यों बुला है साइली बाय बाय मत करो और अनामिका ने बोला हाय साइली बोला साइली देखो आपसे बात कर रहा है देखो फटाफटी कमेंट लगा दो फटाफटी फटाफटी एवरीवन फटाफटी million bro comment guys please comment guys please support any other person support support इसके बाद मा नाम गो हेल अनामिका फाग्ला फाग्ला होनोलै नोंबो नेनानै थागोन इभिनिं 4टायाव होगोन दाना नङा फाग्ला फाग्ला होनोलै नों माने फाग्ला फाग्ला होनोलै दे नोंखौ नेनानै थागोन इभिनिंआव हटेल माने फाग्ला गोसो आं माने डाक्टारनाव थांनो नागिरदों डाक्टारनाव माने दायो बेमार जागासिनो दं आंनाव आं डाक्टारनाव थांगोन आरोना ओमफ्राय 4टायावबो बे अनामिकानि एलबि होयो फाग्ला गोसो नों हायोबोला फाग्ला गोसो 3टासोफोराव होलाय फाग्ला गोसो बेनिफ्राय राधे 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 बोला अनामिका साइली बोला रे मिलन ऑन थैंक यू सो मच मिलन ब्रदर ऑन कमेंट थैंक यू सो मच कमेंट बाय बाय ऑल फ्रॉम बोला साइली ओके ओके अच्छा अच्छा थैंक यू सो मच मुझे इतना सपोर्ट किया साइली थैंक यू साइली कैसे बोला अनामिका ने इसके बाद मिलन ऑन साइली साइली दे आंजों लोगो जा साइली मरा फाग्ला गोसो साथ ट्रेन जाओ फाग्ला गोसो साइली सब खालामना बेग हरगोन इयो कमेन्ट गारना हो मिलन ऑन थेंक यू मिलन ऑन थेंक यू दे दाना सन्जित ब्र मा खबर आंना खबरा बारा मोजां नङालै बेमार जागासिनो दं आङो मेक्सेल माबा मिलन ब्र जालासिनोलै ओमफ्राय कमेंट बोल रहा है हम लोग का अनामिका ने गाइस लोग कमेंट कीजिए मिलना दादा मिलन ब्र नोंनालाय बोरै खबर सबर खोन्थाहरदो दे मिलन ब्र ओमफ्राय दिनै डिउटि दंना गैया मिलन ब्र खोन्थाहरदो दे कमेंट राधे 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 बोल रहा है अनामिका ने ओके राधे राधे ओके मोजां ब्र आरोना आदसा मोजां आरोना ओके गुड मोजां जानांगौ दं दाना अके खैथासोआव दङ
सा लोंदोलै आं 1000% कमेन्ट खालामदो दे ओ 9000 अके आदसा मिलमब्र ना एलबिया खैथामोनलाय नौता मिलन ब्र हेल' मिलन ब्र दसे मोजां सापर्ट खालामना होदोब्रा आंखौ आंबो नोंनि एलबियाव सापर्ट खालामनो हागोन ना 6 PM आर ना अके सार सयथायाव आदसा जागोन दे मिलन ब्र आङो हेल्प खालामहैगोन 5:30 6ता जागोन कमेन्ट थेंक इउ मिलन ब्रा अन दाना अके दुगैनोसो दांलै बेमार जाबाय दं बेमार जानो नागिरदों आङो एसे दं कमेन्ट खालामबाय थादो दसेनो अके आफ्रांफ्रा बिराद हाना थांबायलै जोंना मिलना कमेन्ट आदा नों आइडि होयोबा दे हरलाय प्लिज सन्जित अननानै फाग्ला गोसो आंनावलाय आइडिया दङ ओमफ्राय
माबा मा होनना बुंगोन जोंनि मबाइलावसो दंलै फाग्लासो ओमफ्राय दा आङो मादारा न'आव गैयाना आलासि जाहैदों ब्र' जिखुनु आंनाव मोनब्रै सयथा आइडि दङ आरो ना फाग्ला गोसोम मादारा आलासि जाहैदोंलै फैगोनथाय बै माबानाव थांदों आरो ना जोंहा आब' दं नालाय सिस्टार बे सिस्टारनि न'आव थांदों आरो ना सिस्टारनि फिसाज्लाया एसे लोमजादों मादों होननायखाय थांदों आरो ना ओमफ्राय आं फैबाथाय हरगोन दै फाग्लासो टेनसन लानाङा टेनसन लानाङा माने आं बे मबाइलाव गैया आरो ना आं माने बे मबाइलजों खुलियाखै आरो ना बै मोनसेजों खुलिदों आरो ना अन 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 थेंकिउ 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 ओमफ्राय अन अन थेंकिउ सन्जिब ब्र' आं थांथ'नोसै दे बाय बाय अके अके थेंकिउ स' माच अके अके अनामिका अन फाग्ला गोसोम अन थेंकिउ स' माच अनद्राय नेग्लिये दे सोर सोर दङ एभ्रि वान गाइस आं एसे माबायाव थांनो नागिरदोंलै लोगोफोर डक्टराव थांनो नागिरदों आङो ओमफ्राय एसे रेडि जानो आरो आं लोगोफोरा डक्टराव थांनो नागिरदों नालाय कमेन्ट खालामनानै एसे सापर्ट खालामदो दे लोगोफोर प्रानजितआ मा होनदों मैसो हारि होनदों आरोना ओंलै प्रानजित मैया नोंनि मैसो हारियानो लास्ट कमेन्टमोन हराव आरो ना ओमफ्राय प्रानजित ब्र' मैसो हारिनिखौ हायालै जानला मोनला प्रानजित ब्र' ओमफ्राय कमेन्ट एभ्रि वान गाइस स्किपार मा होनदों खारदों लायगोन आरोना दुलुर सना होनदों आरोना प्रानजित हायालै नोङो प्रानजित आंनो हायाखै मैसोखौ आं मैसोना बिगुरा रोजा जायोलै प्रानजित बिगुरा रोजा जायो अन एभ्रि वान गाइस कमेन्ट ओमफ्राय मा बुंखो दुलुर बाजै होनना बुंदों ओमफ्राय अनल' आं ओंखारदों होनदों नै जोंना अनामिकाया बेनिफ्राय मरा सनजित होनदों प्रानजित ना गांजेमासो होनबा ने नामा गांजेमा आंखौ गोलेर बिखासो होनबाय आंना नामा गोलेर बिखासो जाहैबाय होनबा बेनिफ्राय ना सोर सोर जाखोथाय सनजित उरलाहा साइलेमे उरलाहे नों सोरनि एलबि आव इन्जय खालामनो नों सोरनि एलबि आव इन्जय खालामनो हाला खोमालै बाजै दाना आं नोंसोरनि एलबि आव इन्जय खालामनो हाला खोमालै आं नोंसोरनि बेयाव आं नामा ट्रानजिट आइडिजों फैब्रा ब्र' आइडिजों फैनानै इन्जय खालाम माथो जानोखाय ओमफ्राय सनजित होनना बुंदों बल' बल' मानो बिदिब्रा प्रानजित इन्जय खालाम आइडिजों फैनानै इन्जय खालाम सिनायनाय जुदि सिनायनाय दङ फैयोब्ला मा थिग हिन्जावा नायखोमा फैयो खोमा प्रानजित नोंनिया ओंखायनो नोङो इन्जय खालामना होनना बुंदों खुनु गोरोन्थि गैया
मरासालिने ओमफ्राय दुलुरनावबो हाबो बियो दुलुरनावबो हाबो नै बेखौनो प्रानजितआ फैला आसलथे दासो मिथिबाय आं ओइ अनामिका बिमा खोनासंलाय नों दंबा एलबियाव आंनि एलबियाव अन दंबा प्रानजितना गार्लफ्रेन्डआ फैयोनो ओंखायनो बियो जोंनियाव फैबांला दाना आंनियावबो फैयोनो एबा सोर सासेयाबा हिनजावा दासो मिथिदों आङो मैयाबो दंमोन बिनिखायनो कमेन्ट हरासै आं इदिसो होमबा हाब जाथारदोलै आयु होमबाथ' प्रानजित नोङो हिनजावनि सिङावसो थाग्रा जाबाय होमबा सेसलै नोङो दख'ना गानदोलै प्रानजित गैला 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 सर्बनास नङालै गार्लफ्रेन्ड नङाबालाय सोरथो होमबालाय बडिगार्डफोर दं नामाब्रा बडिगार्डफोर दङ मा बुंखो जोंना प्रानजितआ जाखि जाया सिनायो आंखौ होनदों जायखिजाया सिनायो आंखौ होनदों बे जायखिजाया सिनायोआनोथ' आरोना आं दे जागोन दे टाटा होनना बुंबाय जोंना अनामिका बाजैया बाय बाय होनदों आरोना अके दे प्रानजित देलाय कमेन्ट खालामबाय थालाय आं माबा मोनसे साइली मोरा प्रांजित के साथ थोड़ा बात करो मैं मतलब 2 मिनट में आता हूँ मा बुंखो आइडिजों थांनो हाया आइडिजों थांगोन दायै दुलुर आं होनदों आरोना आइडिजों थांगोन दुलुरनाव सायलायदों मरा सन्जित आं उथिनोसै अके मरा साफ कर हो मेरा दादा आं सायलीखौ ओ सायली मोरा आपको पागला कर दो सायली मोरा इसके बाद फैया 9 लाइक दान थेंक इउ सो माच साल्टे थेंक इउ साल्टे आं नैलै साल्टे डाक्टाराव सानाय देलाय कमेन्ट खालामबाय थालाय लोगोफोर एभ्रिवान गाइस
हेलौ सुमित ब्लग लोगो जादो दे प्लिज आंनिफ्राय रिटार्न खालामफिनगोन दा गारिया लाना फै हेलमेटआ मोनला बाट मादामखो आं जेबो खोनायाखै कमेन्टल' सालथे अके माने सालथे आं माबादोंमोनलै लंपेन्ट गानदोंमोन आङो माने बेमार जादोंलै सालथे बेनिफ्राय कल रायलायदों आं सालथे अके कल रायलायदों आरो ना ओमफ्राय सुमित ब्लग आंजोंबो लोगो जा दे प्लिज आंनिफ्राय सानगोन दा अके कल रायलायदों जोंना एम ए ना मा बुंखो देलै सुमित बैनाय नोंल' रायलाय होननानै जोंहा गैया जोंहा मा उद खालामदों उरला सनजिन साइली मतलब मैं लंपेंट पहन रहा था ना इसलिए मुड किया था लंपेंट मन्दिराया गुड मर्निं होनदों ओमफ्राय अन दं सालथे होनदों अके सुमितआ होनदों आरो ना अके सालथे स्किप बाट एमेन गुमै होनदों नै जोंना बाय बाय मरा सनजित आंनि कमेन्ट फरायालै नों दाना अके ओमफ्राय जोंना फाग्ला गोसा माखो मन्दिरा आंजों लोगो जादो प्लिज रिटार्न खालामफिनगोन दा दे मन्दिरा नै आं मन्दिरानो ब्लु होना होबाय मन्दिरा माजों लोगो जादो दे जोंना फाग्ला गोसाजों लोगो जा सु बैनाय मानखौ गाबखो दाना ओं सुमित बैनाय मान गाबखो दा बुंदों नै जोंना एभ्रिवान गाइस कमेन्ट खालामदो कमेन्ट एभ्रिवान गाइस आरो अनलि 8 मिनिट लस्ट 8 मिनिटनि उनाव आं दोननोसै आं माने लोगोफोर एसे बेलेगाव थाना होदों आरो ना लोगोफोर एभ्रिवान गाइस ओमफ्राय कमेन्ट हर फाग्ला गोसोनो कमेन्ट गर आंनो फाग्ला गोसो एमेन बड' आंजोंबो लोगो जा दे प्लिज आंनिफ्राय रिटार्न मोनगोन आरोना दे लोगो जालायलाय लोगोफोर लोगो जालायलाय इसके बाद और इसके बाद दे सु गुमैना बैनायना आरोना ये लास्ट है किसी की एलबी में नहीं आएगा क्यों पागल है तो साइली इसके बाद रंगिम हाय ब्रो हाय हेलो गुड मर्निं इसके बाद आं साब खालामबाय आं फाग्ला गोसो आंखौबो साब खालामनांगौनो नै जोंना एमएनआ अन थेंक इउ हम लोग का एमएनआ ऑन भाई ज्वाइनिंग करो अभी रिटर्न मिलेगा बोल रहा है रंगीम ने दोस्तों रंगीम से ज्वाइनिंग करो अभी रिटर्न मिलेगा बोल रहा है मन्दिरा आं खालामबाय साबनारा मन्दिरा नोंखौ साब खालामबायनो मन्दिराबो साब खालामबायनो आदसा एभ्रिवान गाइस कमेन्ट हाय फाग्ला बोल रहा है देखो थेंक इउ फाग्ला गोसो होनना बुंदों आरो ना बेनिफ्राय जोंना सिं मायां सिं हाय बोल रहा है मायां सिं हाय मायां सिं इसके बाद कौन है प्लीज कमेंट मायां सिं हाय नाम डारना हाय
लोगोफोर आं एलबि दोननोसैलै लोगोफोर दे 5 दङ। लोगोफोर आं दोनथ'नोसै दे एलबिखौ एकदमबारे कमेन्ट खालामबाय थादो दे आं एलबि कमेन्ट फरायला दे लोगोफोर आं गारि गाखोबाय आरोना लोगोफोर। एमएनआ अन थेंक इउ बेनिफ्राय आं माने कमेन्टखौ थालांजोब्बायलै आं गारि गाखोबायना ओमफ्राय अन दे नारना लाइक डान थेंक इउ सो माच इंडिया लाइक इन इंग्लिश इसके बाद ब्लू ओके ब्लू देता हूँ मैं राहुल को राहिम को। इसके बाद कैसे हो संजय प्लस मैं ठीक हूँ और आप बताओ आप कैसे हैं। और इसके बाद एमपी ने आ गया एमपी हेलो गुड मॉर्निंग जी बोला गुड मॉर्निंग बोले लाइक डान 11 थैंक यू सो मच। इंडिया मेरी से इंडिया ट्रेनिंग हो जाओ तब पागला के साथ। और उसके बाद एमए ने बोला है सपोर्ट करो प्लीज़ बोल रहा है। और राहिम ने बोला ऑन एमडी ने बोला सपोर्ट करो सपोर्ट। विंजा ने बोला एमडी बोल रहा है। पागला से जो हिंदी बोल रहा है विंजा ने। रंगीन ब्लॉग ज्वाइनिंग कर रहा है कौन न्यू है ज्वाइनिंग हो जाओ। आप इंडिया के साथ इंडिया बोल रहा है रंगीन ब्लॉग ज्वाइनिंग हो जाओ प्लीज़। देखो एमपी ने बोल रहा है।
मतलब थोड़ा प्रॉब्लम हो गया दोस्तों, मिलेगा मिलेगा, रिटर्न बोल रहा है, फिर मिलेगा दोस्तों।